बे समाव बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों गोबां हाबा जाखानाय आइजोफोरखौ खारनायनि खौरांखौ होबोबाय थादोंमोन। नाथाय दिनै जों बे खेबाव हाबा जाखानाय आइजोआ खारनानै थाहैनाय गथ' गथायखौ लानानै न' फारसे फैफिननायनि खौरांखौ लानानै फैदों। नंगौ, थांनाय जुलाइ दाननि 19 अक्ट'आव बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजोंनो पनसु इसरारिया बहाबा खारनायनि खौरांखौ होदोंमोन। नाथाय दा गावनिनो असे उन्दै फिसाफोर आरो गावनि फिसायजोंनो फैफिनबाय पनसु इसरारिया। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि दादगिरि हाथिसार ओनसोलनि जियागुरि गामिनि थागिबि निजिम इसरारिनि अनजालि बिसि मुस्रिमा पनसु इसरारिया न'आव फैफिनबाय। नाथाय दा खौरांगिरिनि फोरमायनाय बायदिब्ला पनसु इसरारिया गावनिनो न'खरनि जाथि बाहागिफोरनावसो थांदोंमोन होननानै रोखा फोरमायफिननायखौ नुनो मोननाय जादों। आरो पनसु इसरारिया न'आवनो फैफिननानै गावनि फिसा सानैखौ लानानै आलो गोजोनै संसार जानो थांखि लायो आरो मोजाङै थासिगोन होननानै बुंथिदों। बेनि गेजेराव पनसु इसरारिनि अनजालु फिसाया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायदों जों नायना लाग्रोनि। आंनि बुंनो साननाया बेनो, दा बियो जोङो दावराव दावसि जानानै थांदोंमोन, खिन्थु बियो बै समावहाय आंनि दिगावहाय बियो रायज्लायनानै थांदों। आङो बेखौनो साननानै बेखौहाय आङो बे सेंग्राजोंनो खारबाय नामा साननानै बिनि मोजां खिथायावहाय आङो बेखौहाय बे बाथ्राखौहाय लानानै आङो बुंनाय जादोंमोन। नाथाय बियो बे निउसखौ होनायनि थाखाय बियो गाज्रि मोनदों। दिनैहाय बियो बे निउसखौहाय बियो मोजाङै होफिननो थाखाय बियो बुंफिननायखाय आङो दिनैहाय रायजोफोरनि दिगावहाय गावनि दायखौ बियो दाय सानना लाबा बियो दिनैहाय मोजां बुंफिननो थोननायनि थाखाय आङो बुंफिननाय जाबाय। आरो आङो आंनि हिन्जावनि सायावहाय आङो बेखौल' बुंनो लुबैयो, आंनि हिन्जावदे फैफिनबाय, आङो बेखौहाय जोबोद मोजां मोनदों। आरो बेबायदिनो जोङो उननि समावहाय जोङो मोजाङैनो जोङो संसारखौ जालांनो थाखाय आङो बेखौनो आङो बुंनाय जाबाय। बे संसार जानायनि बेलायावहाय जुदि आंनि बाथ्रायाबो जुदि मोजां बुंनायनि थाखाय गोरोमाब्ला आरो बियो जुदि बेफोरबायदि बाथ्राखौ लानानै जुदि दिनै गाबोन जुदि बियो न'खौ आनज्रायनानै न'निफ्राय आनज्रायलांनानै जुदि बाहेरायावहाय जुदि गावनि जाथिफोराव थाहैनानै बेफोरबायदि बाथ्रा बुङोब्ला हनै आंबो साननांगौ गोनां जायो। आङो बेनि थाखायनो बेखौहाय होनाय जादोंमोन आरो बे निउसखौहाय आङो बेखौनो जेन' जोंनि न'खरा मोजाङाव फैफिनो, माने बिनि खिथायनो आरोहाय आङो बेखौहाय खिथाहरफिननो थाखायनो आङो दाउ दंबायमोन बे सेंग्राजोंनो बियो थांबाय नामा नैबेखौ साननानै आङो जेन' मोजाङाव फैफिनो नैबेखौनो आङो बे बेलायावहाय आङो निउसखौ होनाय जादों आरो जोङो दा सानैजोंहाय बेबायदि बाथ्राखौहाय जोङो संसार जालांगोननि उननि समावहाय सल्ल' जोङो जेबो जायैनि थाखाय जोङो संसार जानायखौ जोङो रायज्लायजादों। जेनेबा दा आंनि हिन्जावा सिगां थांदोंमोन, थांब्लाबो बियो सिगां जेनाखि फन नाम्बार रायज्लायदोंमोन ना सासे सेंग्राजों होनना बुंदों, सासे सेंग्राजोंहा बियो बेबायदि लाइनाव थाङाखैमोन। दिनैहाय बियो आंनि न'खरनि थाखायसो बियो दावरावखौ लानानैसो बियो दिनैहाय थांदोंमोन। आङो बेनि थाखायनो बिनि सायावहाय आङो जेन' बेफोरबायदि सन्देहखौ साना आरो बे मानसिया दा थांदोंब्लाबो बियो न'आव फैफिनबाय। बेनिखायनो आङो बेखौहाय आङो रायजो राजानिसिम आङो गावखौनो आंनि जानानै आङो निमाहा बिहरनाय जाबाय। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101536360 70020261133
910153630